Hey everyone, welcome back to Sia Vlog. Sia nào đấy? गासिखौबो Happy Independence Day आरो दिनैहाय जोंहा 15 आगस्ट नालाय बेरायनोसै दसे उफाय बेरायगोन नायलांबाय था भिडिअनि गेजेरजों नुलांगोन लासैनो दाबो रेडियानो जायाखै थांनो ओंखारसै आरोना जोङो सौहैबा देखायनोसै जों बबेयाव थांनो नागिरदों स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना जोंनि भिडिअखौ मालाय दस्राफ्रा गोजान बेरायहैदों जोंहा नै नानियाबो गोरलैना गोजान बेरायहैनाया ओंखायनो जोंहा खाथियावनो आरोना खाथियावनो बिराद मोजां मोनसे माबा जानानै दं दा देखायगोन आरोना दा मोनथिगोन सहैबा नायबानो जाबाय सहैबा नुगोन आरोना नोंस्रा होमबा नायबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाय गाइसमोन नानिखौ माबायदि नुदों जोंनि नानिखौ दिनै सिया हेल' होनलायदो सना हेल' होनदो हाय सिया ब्लग सिया एसे रायज्लायनो रोंहांथारबाय सियाखौ जा साइस नुदों दिनै सियाखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय सियाखौ नै सिया माम्मि दासो हिन्जावनि ड्रेस गानबाय नोङो दिनैसो बांसिन हौवानि ड्रेससो मोजां मोनो बियो सिया गाननो नागिरा दिनै मोजां मोनदों बेखौ ओमफ्राय नायलाय खुसिथार साला गेलेहैनोसैथ' बैहाय गेलेहैनोसै A few minutes later. खोमथाजों माबाजों नुवाखै औ राइडारफोर नै राइडर स' गाइस जोङो सफैमारबाय आरोना नै रेस्टुरेन्टबो आरोना सिङाव पार्कबो गथ'फोरनि गेलेग्रा दंजोबो एकदम नै नैबाव टिकेट लाजेनबायबो दां दिनै अपेनिं आरोना 15 आगस्टआव सामगावआव बियो बार' पेट्रल पाम्प नैलाय नायनो हागोन बार' पेट्रल पाम्प खाथियाव नै जोंहा सफैबाय सिया माम्मि खुसिथार नै सिया स' जों हाबैनोसै आरोना सिङाव एक्साइटेड मावजि थ' बेजों मा मोनगोन नानिबाबो गेलेनायखौ मोनजोबबाय ट्रेनखौ गाखोयोबा आदा राजासो लायबाव ट्रेननिया एक्सट्रा आलदासो नामा टिकेटआ बे मानि बे बिदिनो बिनिखा नायनो हागोन दिनै फ्रि होनदोंमोन नाथाय टिकेट लादों नै नायहरनो हागोन नै सिङाव गेलेग्रा दंजोबो नै मानसिफ्रा गोगोम जाहांबाय सिया नै एक्साइटेड हाबनो मानसिफोर फैजोबहांबाय नै आर'नाइ रेस्टुरेन्टनि अपोजिटथिं आरोना नायनो हागोन दिनै अपेनिंमोन टिकेट दानसै थावना हारसिं हायाना सिङावबो हटेल दंजोबखायो नामा नायनो हागोन नै टिकेटआ स' हाबजेन फैबाय आरोना जोङो सिया फैद' एक्साइटेड नै सिया स्टार आयौ दुनियाव फैनाय बायदि मोनलायबायदां मारदाम बाव मावबाय नोंबो दे स' नायनो हागोन नै गथ'फोरनि थाखाय बिराद मोजां आरोना फैबानो जाबाय नै टिकेटआ माबा 50 थाखा करियानि मोननैल' दामबाय नानिया उन्दै नालाय हारसिं गाखोनो रोङा होननानै सिया नै इलिफेन्टआ नै इलेभेनाव गाखोनोसै फैदों मामा इलेभेनाव सिया बिराद खुसि दिनै बाव फैनो मोननानै इलेभेनाव गाखोनोसै नोङो गाखोदो फैदो बिराद मोजां बानायदों आरोना गथ'फोरनि थाखाय नै नोंथांमोनाबो लाबोबानो जाबाय टिकेटआ बारा दाम नङा 50 थाखा करिया आरोना दिनै फ्रि होननाय खोनादोंमोन नाथाय फ्रि नङा आरो नैबे ट्रेननि थाखाय ना मानि थाखाय लाखो गुबुन जायगाफोरखौ नायनो हागोन नै बारा जाजोबबावाखै अपेनिंसो ना एसे उनाव साबसिन बानायलांबावगोन बे फै गाखोनोसै फै मामा गाखोनोसै बेयाव थ' नै बिस्रा फिसा गाखोनो नागिरदों गाखोद' दे फैदो रानि फैदो गुदुंसो गुदुं नङा गुदुं मोनबाय गुदुंसो एसे गुदुंखौनो हाया बियो र' ट्रेनाव गाखोनोसै नै जा मोजां दंखायो एबार बेलासियाव लाबोनो हाबाय
सम सम जिराबाव गाखोनोसै जिराबाव उल्थासो गाखोयो नै बेना उल्थासो गाखोयो फैदो आं हमथागोन मामा 12थानिफ्रायसो लानो होन्दोंमोन टिकेटखौ हनै माबानिफ्रायनो लाबाय दाना 12थायानो जास्लाबलायासै सिथावोसो मानो होनबा सिथावोसो दा बे गाखोनोसै बे मामानि बाव थलाय सिया अबाव गाखोनो अबाव मानो जाजोबथारबाय नै सियाबो एथ' हनै दागावथ' मामा दागाव गाखोनोसै जा मोजांथ' गथ'फोरनि थाखाय मोजां बानायमारदों जायगाखौ गथ'फ्रा बिराद नै खुसिथार ना बयबो इन्जय खालामदों आयौ इंग्रि बार्ड सिया गुदुं थालिखौ लाबोनो बावबाय आं सना ए नै नैबेना मोजां हनै माबा दं ट्रेनाव गाखोनोसै थ' मा खालामनो मा मानो जाथारबाय सिया हमथा दे नों बैथिं सिया नै टाइगारा गाखोनो अबाव मानो जाथारबाय सिया गाखोनो हायो नों बेखौ जों दा ट्रेनाव गाखोहैनो आरोना गिदिरफ्रा गाखोनो मोनगोन ना मोना नायनि नानियाथ' हारसिं जिरायनो हानाय नङा ना मावजि दा जों नायनि आरोना गाखोनो मोनो ना मोना नानियाथ' हारसिं जिरायनो हानाय नङा नङाबा सोंनाय नायनोसै नै ट्रेन गाखोनोसै ट्रेन सिया गाखोलांबाय सिया बेबो टिकेटखौ एक्सट्रा लाजोबनांगौसो सिया मोना गाखोगासिनो फिसा सानैजों ओमफ्राय नै बिब'आ नायगासिनो दं ओरै बिमानैमोन दङ सिया ओंखारबायनो गाखोखांबाय गाखोबावनो गाखोलाथ' दायो गाखोनोसै फैदो डाबल गाखोयो नामा सोरबा जोंहा माबा माबि गाखोहैबावनोसै आरोना सियाजों आंजों बिमाया गाखोफैयासै मानो होनबा सासेल' गाखोफादो होननायखाय ओरै मेरला दङ नै गेलेग्रा दंबावो टाइगारखौ नायनोसै ना मामि एबार टाइगारखौ नायनोसै बेयाव नों गाखोनो रोङो नामा सोरबा गाखोनो रोङा नों गाखोनो रोङो नामा नों सोरबा गाखोनो रोङाथ' नों एबार मामिखौसो गाखोहोगोन र' ट्रेनाव औ दे सियानो टाइगार देखायहैनो नागिरदों आरोना जोङो नै टाइगारखौ फोनांनाय हनै बोरला गावजालायबावो सिया खुसियानो लाजाथारला नै इन्टारेस्ट मोनथारदों गथ'फोरनि थाखाय मोजांथार आरोना जायगाया हनै टाइगारखौ फोनांनाय
माबा फैया जरै गाखोगासिनो नाथाय सानसुआव फैजालै नै बिराद सान्दुं गोलोमखावजोब्बायसो आं खेबसे राउन्ड देखायजोबनि र' बयनोबो नै नायनो हागोन गेलेग्राफ्रा मा दं बिराद गरम आरोना नै बिराद सान्दुं थ' सिया बिराद इन्जय खालामबाय आरोना दिनैहाय सिया ट्रेनावसो गाखोनो लुगैबावदों दाबो 50 थाखा लाथारो ट्रेनावबो सोरबाफोर ट्रेनाव गाखोनो फैयोबा 50 थाखा ओमफ्राय एन्ट्रि फिसआ 50 थाखा लायो आरोना उनाव बारायबावगोन ना मागोनथाय दिनै स्टार्टिंआवनो दिनैथ' फ्रिसो लानो होन्दोंमोन नाथाय फ्रि लानो होननायानो दिनै टिकेटसो बानायबावबाय माथो थ' फार्स्टआव हाबग्राफ्रा 9टा 9:30 10टासोआव बेसो बायदि टाइमाव हाबनायफ्रा माबा फ्रि हाबनो मोन्दों ना माबा होननाय खोनादोंमोन नाथाय जों फैबायबो 12टानिफ्रायसो टिकेट खालामनो होन्दोंमोन जों 11टानि सिगां सफैनो थेवब्लाबो टिकेट दाननांबाय आरोना 50 थाखा सानै दानबाय नानिनिखौ दानासै ओमफ्राय नैबे ट्रेन गाखोनायाव 50 थाखा दानबावनांबाय आरो केन्टिना नैबे दिनै नायनो हागोन केन्टिन माने माबा रेस्टुरेन्ट बावदों केन्टिन लायनाङाबो रेस्टुरेन्ट आनै नै मोजां जायगाया सिया बेलुनसो मोनलायबाय नै सिया मेनुफोरखौ नायनो हागोन नै नोंथांमोना कफि टफि दंजोबो नै फ्रेन्स फ्राइस चिकेन चावमिन माबा माबि दंजोबो गासिबो थ' गाइस जों सफैफिनबाय आरोना न'आव दहायनो सफैदों आरो ओमफ्राय दहाय भिडिअ खालामफैयासै गरम मोनथारनानै दासो बानायफिनबाय आङो दा लामायाव दंफैयो आरोना सियाजों आंजों सिया गरम मोनदों नों सना गरम हामालै सोरनो नांगौ दा देलाय सुम्मानलाय दे चक्लेट हरगोननो होमबासो अनगोन नोंखौ सुम्मासो नांगौ दा हामा मामि गरमखाय नानिखौ बाहेरायाव लानानै फैदों आरोना आं एसे दाखालि आं साफा खालामदोंमोन बे जायगाखौ नै लांदांनो एसे जिरायलाबायनो होननानै ओमफ्राय दहाय जों थांनाय जायगायालाय मोजांमोन ओमफ्राय बेयाव सानसुआव थांजाया आरोना सानसुफ्राव थांजाया एकदम बिराद गरम जायो मानो होनबा बिफां लाइफांबो गैया नालाय ओमफ्राय बेलासियाव थाङोबा साबसिन आरो बाव गथ'फोरखौ गेलेहैनो दहायथ' बाब बिराद सान्दुंमोन ना नानिखौ गेलेहोनोनो हायाखै मामिया थारमाने एसे गरम मोनखायो ओरैनो स्कुटियावनो जिरायबावा बियो माबा एसे जिरायहोनाय नायबाय बे गेलेग्राफ्राव नाथाय गरमानो सिखारफिनो आरो गेलेनोनो मोनाखै बे खालि ट्रेनल' गाखोनानै फैनाय जाबाय ओमफ्राय थाब फैबाय आरोना जोङो गेलेनोबो मोना मानोबो मोना ओमफ्राय आरो गरमबो नालाय ओंखायनो जोङो न'आव फैबाय थाबनो ओंखायनो बारा भिडिअ बानायासै एसेल' बानायनाय जाबाय नोंथांमोनहाबो भिजिट खालामफैबानो जाबाय आरो नाथाय बेलासियाव फै आरो